गोजोन्थों गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बेखौनो गेदेर मिजिं खालामदों, थांनाय 2024 मायथाइयाव जेरै जोङो नांलायनाय खमलायनाय सोंखारिलायनाय दुखु मोनलायनाय बेफोर गासै जोङो बारग'लांहोनो हाबाय। आङो आसा खालामो आंबो सोरखौबाफोर दुखु होनायफोर दङब्ला, सोरखौबा बेबायदिनो आघात होनायफोर दङब्ला, नैबे थांनाय गोदान बोसोरजों लोगोसे नोंथांमोना गासैबो बावगारलांबाय आङो सानो। आंबो बयनिसिमबो आङो जे आंखौ जेसेबांनाखि लोगोफोर बेबायदि न'खरनि सुबुंफोर जेसेबांनाखि लोगोफोर गैया मानो गासैबो आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होबाय साननानै आङो दिनैहाय 2025 मायथाइनि नैबे गोदान बोसोरजों लोगोसे बयनिसिमबो आङो आंनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। मिजिं खालामो बयबो गोदान मिजिं लानानै गोदान थांखि लानानै सैथो गोसो लानानै नैबे 2025 मायथाइखौ वेलकाम खालामबाय होननानै आङो सानो। आरो सिगांनि 2024 मायथाइयाव जेसेबांनाखि जोङो गावजों गाव दुखु मोनलायनाय सोंखारिलायनाय नासयलायनायखौ जोङो मावनानै थांबाय, बेफोरखौ बयबो बावनानै नैबे गोदान बोसोर 2025 मायथाइनि गोदान बोसोरखौ बयबो हामलायबाय आरो गोदान बरायबाय होननानै आङो सानो। आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो बयनिसिमबो अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय गोदान मिजिं गोदान थांखि बयनिसिमबो जासिहरनायजों लोगोसे आङो दिनै गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ आङो जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना बयबो आंनि अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ आङो जासिगोन आरो आंनि बे जासिनायखौ नोंथांमोना रिसिभ खालामबाय बा नाजावनानै लागोन होननानै गेदेर मिजिं खालामनायजों लोगोसे दिनैनि गाहाम हामलायनायखौ आङो दिनै एसेयावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन्थों।